हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों थ' लोगोफोर गिबियावहायनो नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायोदि जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर जायफोरा नायनो इन्टारेस्ट मोना स' बिथांमोना नायनो नाङा दे एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय 2023 मायथाइयाव बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथां पंकज लाहारी आरो आरडि मशन पिक्चार्स बेनारनि आन्दारावहाय जोनोम मोननाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौहाय गोबाङानो नायबाय आरो गोबाङानो नायाखै जानांगौ दे लोगोफोर स' लोगोफोर जोंहा आरडि मशन पिक्चार्स इउटुब चेनेलाहाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौहाय मैयाहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर थ' बेनिखायनो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आरडि मशन पिक्चार्स इउटुब चेनेलावहाय थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर जायफोरा नायखांबाय भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआवहाय जों गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआवहाय बर'फोरनि मुंदांखा एक्ट्रेस आरो एक्टरफोरनि फाव खालामनायखौनो नुनो मोन्दों दे लोगोफोर थ' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय सुकबीर कार्जी लिंसार बसुमतारी पूजा मुसाहारि आरो लोगोफोर मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर थ' लोगोफोर आरो जों बे भिडिअआवहाय गुबुन गुबुन आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर थ' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौहाय दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आरडि मशन पिक्चार्स इउटुब चेनेलावहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसन बा आपडेटफोरखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर